खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै आइमोना जोंहाथ' बांसिन मैद्रु मोजां मोनखायो। मैद्रुनि दिनाव पुरा मैद्रुआनो जाबाय थायो। नै लाइ मैगं, लाफा मैगं, दुन्दिया पुरा लगाय गथाय जानो नागिरदों। नै बिथिंजा सायगासिनो नै आइ आरो मादै। ओमफ्रायो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ। आङो दिनैहाय ब्लगखौ खैथानिफ्राय स्टार्ट खालामखो 12थायानो जाबाय। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना बयबो। दाउआबो जि खायसोखा नायग्रोनोसै आङो थावा दुंबाय। आंनि दाउ फिसाया जा साइसखा। साराय दुंबाय ओमफ्राय नै ना एवनांसिगौ। मैद्रु ओंख्रै, ना एवनाय, ओमफ्राय मा भाजा जागोनबा। साराया दुंबाय नै। ना फिथिख्रि एवनानै जानोसै। माबा मा होनो मैद्रु ओंख्रि संबा बिदि ना एवनाय जाबाथाय माने माबा नाङो आरो मा होनो गोथाव नाङो आरो ना माबा मोनसे। ओंखामाथ' मोनबाय। दा ना एवखांनानै मैद्रु संनांगौ। मैगं बासिगासिनो आइमोना। आंना भिडिअआ बे साननैसोना खालि संनाय खावनायनिल' जागासिनो। नायथ'दो आरोना नोंथांमोना जेरावबो थांथ'नोबो मोनाखै नालाय नायसाबथ'दो। ओमफ्राय दा सानगासिनोसो दङ लास्ट डिसेम्बरावहाय। सानदोंबाबो माने खाथि खालायावनो जासिगोन आरोना। गोजानावथ' थांनो हाथ'नाय नंला। नै एवगासिनो। ओमफ्राय नै एवनो दंबावो नैखिनिखौ। दा बेयाव नैबेनि आग्लायनाय थावजों एवसिगोन आरोना थाव हरला। ओमफ्राय आरो माबा मोनसे भाजा एवनोबाबो माने बे थाव आग्लायनायावनो एवसिगोन आरोना। थाव हरदेरला, बांद्राय थाव जानायाबो मोजां नङा नालाय। आंना एसे बारा थांबावबायसो बेयाव। मैगंखौ सुबाय लाबो नैखिजा संखानोसै आङो। ओंखामा मोनबाय। मैद्रुआव जोंहा जेबो थाव आरि होलाया आरोना। खायसेया थाव इसे होनानै जायो। ओमफ्राय जोंहा जेबो होआ। बिदि होबाथाय जोंहा माने आइया मोजां मोना आरोना। बिनि थाखायनो आङो डाइरेक्ट माने साराय बहायनानै मैगंखौ हरखायो आरोना। ओमफ्राय मोजाङै गोदौनो होनानै माने माबानोसै आरोना। बयबोथ' मिथिखागौआनो माबायदि जायो, आं बुंलायाबाबो जायो। थेवबाबो खायसेया थाव होनानै जायो नालाय आं बुंबाय आरो जोंहा माबायदि जायो बेखौ। बेयाव साफा दुन्दियाबो हरफाखाबाय आरोना। दुन्दिया ओमफ्राय ओरैनो मैगं फिसा फिसा बेफोरखौबो मैगं बुथुमनायबो ओमफ्राय लाफाबो लाइबो हरफाखाजोब्बाय। नै सारायानो जागा जानाय नंला। दा रेबबासो हरनांसिगोन बेखिनिखौ। बिराद मोजांखा जोंहा न'खरनि मानसिफोरा मैद्रु जानायावहा। बांसिनानो जोंनि आइया मोजां मोनो आरोना मैद्रुखौ। मैद्रु मोनबा बिनो जेबो नाङा आरोना। दसे खोबनोसै रेबनायनि। ओमफ्राय दा नै दंबावो हरबावनांगोन। ओमफ्राय आंहा नै खाथिजा नायाबो मोनबायानो। नै माइरं जावगासिनो जोंहा। फारसेथिंजा ओंखाम ओंख्रि संगासिनो आङो। माइरं बोरायना गोरलै इयो? बोरायना? मैद्रु ओंख्रै ओमफ्राय नै खांख्राइ सावगासिनो अदाबाव। नै बाहेरनि अदाबाव बाथोन देनोसै दुन्दियाजों मोदोमफ्रुनो। खैथा खांख्राया? मासे मानै माथाम माब्रै माबा सय 8था। ओइ मोनबाय मासेया? अ सावखाजोब्बाय। बारा फिसा नङा, एसे गेदेर गेदेरानो। दा र' जा खावसे बाथोनखौनो दोननानै जा। नै आंना मैद्रुआबो रेबजोब्बाय आरोना। नै दहाय साराय जागा जालायिया ओमफ्राय नै दा रेबनानै इसेल' जाबाय आरोना। बरिया मोदोमखाबाय। दुन्दियाबो हरफाखाबाय नालाय। ओमफ्राय नै आलु होदों, बिगुरैनो होदों आरोना सुनानै।
ओरैनो दरसे दरनै नै खांख्राइ बाथोन एकदम दुन्दिया होनानै मोदोमफ्रुनो देखांबाय आरोना नै मोदोम फबजोब्बाय नै जोंहा फोथाराव ना गोरान फोरानदोंमोन रानबाय रानफुनला जाबायनो दहाय खावसे एवना जाबाय बेखिनिखौ फोरानबाय आरोना सान्दुं गोसा ना फोथाराव फोरानाबा उपाय गैया न'आवथ' नांखाया नालाय नङा जानाव सेथ्लायाव सान्दुं नाङाना ओमफ्राय इयाव लामाबा उपाय गैया दाउआबो जि सोफै जाबायानो दाउआ अमायानो आदार होदोंमोन नै जादावबाय नालाय जासिगोनानो आरो दा दाउआ गोजौआव फोरानना हो बन सायाव दोनदोले जाना फैया नोङो हो दोनदोले खोनायाखै लायनो थांनांगौ दोनथ'ले लायनो थांनांगौ हो र' लायनि र' गस्ला गोदान गाननानै था दे ओंखायो आयंजों रायलायनो आयं नै जि अनथावथाव खालि गथ'आ नोंखौ लायनो थांबाय दं टुनटुलि मा टुनटुलिया फैगोनना फैया नोंलाय जानाव हा मा खबर आयं नोंनियालाय मोजां जाथ'वाखै दासो संबाय दं दालि मैखुन मैद्रु बेदर गैया नों बेदर जाबा लायगोन दा फैबाथाय दखानाव गथ'आनो अनथावथाव जाफुदो ओमफ्राय आङो दिनैहायो बांद्राय मोजां भिडिअ बानायनो हायासै ओमफ्राय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोन दग' मग' जालायबाय आंहासो होननाया गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन दायो नै टुनटुलिजों बेसेबा गोबाव रायलायबाय जोंनि आइजोंबो रायलायबाय आंनि बोराइजोंबो रायलायबाय आंजोंबो रायलायबाय ओरैबायदि टेप जादोना गथ'आ माने ओरैबायदि अनथावथाव जाफुदो ओमफ्राय माने बिराद अनथावथाव जादों आरोना ओमफ्राय माने बिबैमोननाव फैदों बिसोर दिनैहाय ओमफ्राय फन हरबाय आरो आंखौ ओमफ्राय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' दिनैनि थाखाय बाय बाय बयनिसिमबो